हेलो लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआनो जाहैबाय काबादि खेला, काबादि गेलेनायनि सायाव। दा नोंथांमोना जुदि काबादि गेलेनाय नायनो गोसो दङब्ला नायदो। बे काबादि खेलायानो जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बरलागाव फोथाराव जानाय काबादि खेला बियो। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दङब्ला मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। दा नोंथांमोननो आं भिडिअखौ देखायलांगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। नोंथांमोननिसिम आंनि मोनसे गुरै खावलायहरनाय, नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोननिसिम आंनि बे मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनानै हो।